Hai लोगोफोर खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनो लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो आसा खालामनाय थाबावो आंनि चेनेलाव गोदानै सोरबाफोर नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर बैसागुआ माबोरै थांखो लोगोफोर सोरनि गामियाव माबोरै सोलिलांखो जोंनियावहाय माने बिराद मोजाङै सोलिलांबाय आरो लोगोफोर जोंनियाव रायजोफोरा माने साननै मागियो आरो जोंनाव रायजोआबो बिराद गेदेर नालाय ओमफ्राय सेंग्राफोराबो सानथाम गाहाम मागियो आरो सेंग्रा सिख्लाफोरानो मागिनाया लोगोफोर ओमफ्राय बेलेग गामिफोरनि इदि मोसानाय मुसुरनायानो बहुत खमानो दासान्दि माने दा बायदियावथ' आरो बहाथो इदि मोसानाय मुसुरनाय बेलेग गामिनिफ्राय फैबावनो जोंनिखै खमथारहाय लोगोफोर नोंसोर गामिनिफ्रायसो नोंसोर गामिखैजासो माबोरैहाय मोसानाय मुसुरनायफोरा लोगोफोर ओमफ्राय दिनैथ' जोब्बायानो नङा होमबा बैसागुआ ओमफ्राय दिनै मा ओंख्रि संनो नागिरदों नोंथांमोननि गेजेराव बेखौनो शेयार खालामनो होननानै सानबाय आरो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर माने सेरेबबो मावदो आरो दिनै खाना दं नालाय न'आवनो जुमाय लोङैफोरा सेरेब लोंसिगोन ओमफ्राय आरो ओजोंहाय दाउ लकेल सावगासिनो दङ मानो होनबा दाउ लकेलफोरा न'आव गैया लोगोफोर बायनानै लाबोनायसो हाथाइनिफ्राय बेमारावनो थैजोबदो आरो न'आव दाउ लकेल गैया ओमफ्राय मा संनाय जायो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय ओजाहाय अमा बेदरा लोगोफोर रुनानै लाखाबाय बरियानो ओमफ्राय माखौ बासिखौ हाराखौ नै लोगोफोर सबाइखौ खान्थायाव ग्लब ग्लब खान्थासे माने रुखाबाय आरो माने मानसियाबो गोबां जागोन नालाय आलासिफोर फैगोन नालाय सानैसो न'निनो बिबोनां नै लोगोफोर ग्लब ग्लब सानाव इसे साना होनो गाइखेर साखोर एसे लोंना लाग्रोनोसै र' लोगोफोर ओमफ्राय नै खुरैयावसो लोंगोन आरो ओमफ्राय नै खुरैयाव लोंनायावनो आंहा मोनसे बाथ्रा गोसोखांलायबाय आरो लोगोफोर ओइ दाखालि माने बाक्सानिफोरा बांसिन खुरैयावसो सा लोङो आरो आलासि फैबा माने खुरैयावसो होयो ओरैनानै सासे आगैया होनहरदोंमोन आरो र' बाबा र' सासे आगैया होनहरदोंमोन आरो ओमफ्राय इदि नङा माने लोगोफोर जोंनि माने खुरैयाव लोङो आरो ओमफ्राय माब्लाबा इदिनो लोंनो लुगैबा खुरैयाव स' लखबनानै लोङो आरो ओमफ्राय आलासि दुलासि फैबा बेफोरबायसा माने खुरैयाव साहोआ आरो जोंनिखै बांसिनानो ओमफ्राय सासे आगैया माने बेफोरबायसा बाथ्रा बुंहरदो आरो बाक्सायावनो माने खुरैयावनो साहोयोलायनो आलासिनो गाव माने मोनलोंलांदोलायनो बेफोर जाबाय गोदोनिसो बाथ्रा दानि जुगनि नङा आरो रहायाबा ओजोंहाय नै अमा बेदरा नै बरिया एवखाबाय नै लागाव जि टेस्टि नुखाबायहाय समायनानो लोगोफोर नै जाथावथाव नुनायावनो माने बिथैबो होदो आरो अमा मोदोमबो नै बरिया नुखाबाय नै लोगोफोर अमा बेदर एवनाया मोनबाय नै लोगोफोर बरिया नुखाबाय नै जाथावथाव नुखाबाय ओमफ्राय ओजोंहाय आरो मामोन इयो खर' आथिं गांखं सपारि एवनाय आरो लोगोफोर नै जि साइस नुखाबाय गोथाव नुखाबाय नै खोबावगोन एसे दोनबावदो एसे ओमफ्राय लोगोफोर दाउ लकेलखौ मोजाङै एवनानै दै एसे होस्रोना लाबाय आरो सबाइखौथ' दहायनो रुबाय थाखाबाय नालाय ओमफ्राय एवफ्रामनानै मोजां होसिगोन आरो लोगोफोर नै सबाइजों दाउ लकेलजों दुन्दिया गंगार मस्ला होनानै बरिया मोदोमलायनाय खारदै सथै नांखाजोब्बाय ना खारदै नांबाय सबाइजों दाउ लकेलजों ओरैबायसा गोथाव नुखाबायना नुनायावनो टेस्टि जाथावथाव नुखाबाय नै लोगोफोर जि सुन्दरि खान्थासे थिप थिप संबाय आरो लोगोफोर न'नियानोबो ओरैनो बुरजाखा नालाय लोगोफोर ओमफ्राय बिबोनां फैदो गामियाव गोलैनाय गामियाव माने हाबा हरनाय लोगोफोर ओमफ्राय आलासि जानो लेंहरदों ओमफ्राय नै लोगोफोर खान्थासे थिप थिप ओरैबायसा टेस्टि नुखाबायना लोगोसे अमा खोमा सावनायबो आरो हांनायबो नै बरिया नुखाबाय नै मोजां सामब्राम आलौ होनानै साखिना नायनोसै लोगोफोर माने बिजावजालियाथ' संदो आरो दा सबाइजों दाउजो इनिफ्राय आंखौ साखिनो होदो नै बरिया गोथाव जादो
दाउ लकेलजों सबाय लकेलजों मानो गोथाव जाया जानो लोगोफोर ओरैबायसा गोथाव जादों बिजावजालिनि संनाया बैसागोआ बायनाय लोगो लोगोनो स्रां-स्रिं एकदम स्रि स्राय निजोम जाजोब्बाय आरो गामिया नङाबा ओरैबायसा दावरावमोन लोगोफोर दासो स्रि मोनलायबाय आरो ओमफ्राय सान्दुङावबो दिनै ज्रोम ज्रोम ओरैबायसा गोसा लोगोफोर गोलोमस्रोलायदो एसे गरमनो ओमफ्राय लोगोफोर ओंखाम ओंख्रिफ्रा अलरेडि मोनजोब्बाय लोगोफोर ओमफ्रायो बैसागो बोथोराथ' स्रि जाबायानो नङा होमबा दिनैयो ओमफ्राय जोंहा जेम्स फंबाइनि हाबायाबो मोनफैथारबाय लोगोफोर ओमफ्राय बेयावनो माने दहायो माने जास्ट भिडिअ नायदोंमोन आरो आं जेम्स आगैनि फंबाइनि फंबाया बिराद दुखु फोरमायदों आरो सोरबा माने बुंदों जाहैबाय बेखौ माने लाजि फोनांहरदों बेफोरबायसा बाजेट खालामोबा मायो ओरै होननानै इनिफ्राय बुहुत मानसियानो माने गाज्रि गाज्रि सोरबा बायदिया मेगन सानानै कमेन्ट हरदों जाहैबाय आरो हिनजावखौहाय होनदों जाहैबाय बेफोरबायसा मानसिजोंनो जुलि जानो नागिरदों बेफोरबायसा मानसिजोंनो मादों ओरै रखम आरो इनिफ्राय सासे MCLA नि हिनजावलायाबो माने बुंदों जाहैबाय बिराद दुखु फोरमायदों आरो फंबाया आरो इनि सायाव आरो फंबायनि वाइफआबो बिराद दुखु फोरमायनानै मोदै रथ' रथ' गलायदोंनो बेसेरा बेफोरबायसा माने बेफोरबायसा होननांगौ हाबायानो जायाखै जेला नै दासो सुरु जाहांदो सुरु जाहांनायावनो आरो बेफोरबायसा खोथा सोरनिबा कमेन्ट सोरनिबा बाथ्रा बुंनायावनो एसे दुखु मोननाय फोरमायदो आरो फंबाया बेनिफ्राय सासे फेसबुकाव हिनजाव मानसि मा सानदों मिथिया आंखौ बायदिसिना बुंफैबाय दङ आंनि हाबानि बाथ्राखौ लानानै आरो गोबां ओरैबायदि दाउट जादों हाबानि बाजारानो बेनोल' नङा मालाबा 5 केजि मालाबा 10 केजि हा सामब्राम मा 10 केजि बेजोंनो हाबा जायो नामा इमान खेबफ्रा दा आङो बे जाम्बि फेसबुकाव बुंफैनायखौथ' आं जेबो बुङा आङो रायजोफोरनि सिगाङाव बेखौनो खोन्थागोन आंनि हिनजावा हाबायाव आङो 200 टाकानि सेन्डाल होयोब्लाबो ना बेखौनो गानगोन आंनि हिनजावा आंनियाव डिमान्ड खालामग्रा नङा मानो होनोब्ला आंनि हिनजाव आरो आं जों सानैदोसो मिथिगो जों सानैजोंनो दिनैसिम बाजार खालामगासिनो दङ मालाबा जोङो 10 केजि दालि लाबो मालाबा जोङो 5 केजि दालि लाबो जों बेफोरबायदिनो समजों लोगोसे बुथुमगासिनो दङ माब्लाबा जोङो सामब्रामखौ 15 केजि बायो मालाबा जोङो 10 केजि बायो माने सानसे बुथुमगासिनो दं मालाबा माइरंखौ जोङो बेगसे लाबो मालाबा जोङो फाल्लासेबो लाबो दा आंनि मियानि भिडिअखौ नुनानै इमान खेबथा मोजांनि बाथ्रा जाय बेफोरबायदि सानदों दा बे जाम्बि सासे हिनजावा आंनि बागै गोबां बाथ्रा बुंफैदों नालाय दा आं बेनि बागै बुङा बेखौ लानानै गोरों मानसिफोर जाय नोंसोरनि बाजै जानो थांगासिनो दं आं बिराद दुखु मोनदों मैयानिफ्राय दाख्लैनिफ्राय नोंसोरनि जानो गोनां बाजैखौ सोगाबलायदो माने बाथ्रा बुंनानै नों बेफोरबायदि मानसिजोंनो जुलि जानायदो नों बेफोरबायदि सेंग्राजोंनो जुलि जानो थांनायदो नों जोंनो मानो खोन्थायाखै नोंनि जुलिनि बागै दिनै आं ओरैबायदि दुखु मोनो आंनि जानो गोनां बा नोंसोरनि बाजैयाबो ओरैबायदि दुखु मोनदों र' मोदै ओंखारदों दिनै जों सानैनि बागै सोर मिथिगौ बाजैनि बागै सोर मालाबा मायबा सोंफेरोमोन नामा बेहा सोर दङ सोर गैया न'आव बिमा बिफा दंना गैया सोर फिसियो बेखौ माबायदि बियो फरायना फैनाय जेसेबां खस्थ' खालामनानै फरायना फैनानै दिनै मानसि जाफैबाय दिनै आंखौ लोगो मोनबाय दिनै माने माखासे गोरों मानसिफोरनि थाखाय आं मानसियानो नङा माने माखासे गोरों मानसिफोरनि थाखाय आं मानसियानो नङा माने आंनि जानो गोनां हिनजावखौ मोदै रथ' सोगाबलायदो थारमाने माखासे बाथ्रा बुंनानै सासे MCL नि हिनजाव नाम लालां नांगौ जायोबा नामबो लागोन ओरैबायदि बाथ्रा बुंदों MCLA नि हिनजाव जाखो मा जाखो नंगौ नङा नों MCL नि हिनजाव जाखो मा जाखो ओरैबायदि बाथ्रा माने बुंदो माने बेनिनो लोगोमोन आरो जाय MCL नि हिनजाव आंनि हिनजावनि लोगोमोन ओरैबायदि बाथ्रा बुंदो आरे सोरबा आंनि हिनजावखौ सोरबा सोंफेरदोंमोन नामा नों मोनजादोंना मोनाखै नोंनो मा नांगौ मा नाङा नोंनाव थाइसेबो थाखा फैसा दंना गैया रावबोथ' जिबनाव सोंफेराखै आंनि बागैथ' रावबो जिबनाव सोंफेराखै आं दिनै भिडिअ बानाय हाबा देखायबाय थादो दिनै
सोरबा सोंदों नामा फंबाय नोंनिया हाबायाव माबायदि जागोन बोरै खालामनो नागिरदो ना बेसेबांसो बाजेट जागोन फैसाफोर दङ ना गैया सोरबा सोङो नामा रावबोथ' सोङा बुंनोल'सो हागोन मानसिखौ सोरबा खबर लायो नामा आंनि हिन्जावा माबायदि फैनाय माबायदि देरनाय बेखौ सोरबा खबर लायो नामा ओरैबायदि बाथ्रा माने आंखौ सोरबा खबर लायो नामा रावबोथ' लाया माखासे मानसिफोरनि बायदिब्लाथ' आं जुलिखौनो जानांला आरोना बेजों माने रावबो हिन्जावानो हाबा जानाङा बेफोरबायदि सानो बेफोरबायदि सानो आरोना बेफोरबायदि आरो बाथ्राफोरा ओमफ्राय लोगोफोर जियानो जादोला बैसागो बोथोर गेजेरावनो आरो मैयायो लोगोफोर जोंनि गामिनिनो आरो सासे जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा आरो बिथाङा माने ट्रेक्टर सालायदोंमोन जाहैबाय ट्रेक्टराबो माने न'निनो गोदान मोननो ओमफ्राय सालायनो रोंस्लाबियाव बिथाङा हरखाबनो माने गोलैनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लायो आरो लोगोफोर जाहाथे बिथांनि जिउआ आलो गोजोनै सोरगोआव जायगा मोनथों बिनि थाखायनो आंबो गुरैयै आर'ज गाबो इसोरनियाव अना खानानो सेंग्रा बैसोआवनो बेफोरबायसा गावनि जिउखौ फोथैनानै लानांबाय आरो बिराद दुखु मोनदों आरो खोनानानै जोंनि गामि खाथिनि लोगोफोर जास्ट ओरैनो 5 मिनिटनि लामा आरो मा बुंबावनो आरो भाग्यफोराबो बेनोमोन ना मानोमोन ना खाफालनि लिरनायानो बेनोमोन हमनानैनो मोनला फरायफुबाय थानाय समावनो लाइमोन समावनो बेफोरबायसा माने जिउ फोजोबनानै लानांबाय अबथि दुखुनांथाव खौरां आरो लोगोफोर रंजाफुबाय थानाय मोसाफुबाय थानाय समावनो जोंनि बे बाक्सा जिल्लानि आवहाटा होननाय गामियाव सासे सेंग्रा लाइमोना माने अबथिरा माने जिउ खहा जालांबाय आरो मानो होनबा बिथाङा ट्रेक्टर सालायदोंमोन जाहैबाय ट्रेक्टराबो न'निनो ओमफ्राय सालायबाय थानाय समावनो हरखाबनो ट्रेक्टरा बेलथायनानै जायगायावनो माने जिउ गोमालाङो आरो अबथिरा सेंग्रा समावनो माने फरायफुबाय थानाय समावनो नै दा इफोरबायसा जिउ गोमालाङो